बाथौफुरि गोजौसिन फरायसालि बा गोजौ फरायसालि बेनि साखाथियावनो बेहाय मोनसे फिल्ड दं। बे फिल्डआव जोंहा एक्स ndfb आफादनि मुंख्लं सानखौ बेहाय फालिनाय जाबाय। दिनै 14 सेप्तेम्बर। बे सानखालि जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आरो गुवाहाटि नोगोरमानि गुबुन गुबुन जायगाफोराव बे मुंख्लं सानखौ फालिनाय जादों। दा बे फालिनो थाखाय साखा फारा खालामगासिनो दङ। अदेबानि रेडि जाखाबाय। दा फिरफिला बिरहोगोन। गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय बाथौफुरि, नैबे जाबाय बाथौफुरि फरायसालि, नै जाबाय फिल्ड, बेहायनो खुंनाय जादों। पिजुस ब्रह्म, बेहाय जोंहा मुंख्लं सान फालिदों। गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय बाथौफुरि, नैबे जाबाय बाथौफुरि फरायसालि। नैबे वालनि बे मोनसेया जाबाय बाथौफुरि फरायसालि, गुवाहाटि नोगोरमानि बर' मिडियाम। ओमफ्राय नैबे जाबाय फिल्ड, मोनसे फिल्ड दं बेहाय। नैबे जाबाय हाइवे, बे साइडखासेनो जाबाय हाइवे। दा बेहाय जोंहा मुंख्लं सान फालिगासिनो दं। जाय जाय बिथांमोना नायगासिनो दं बिथांमोना शेयार खालामबानो जाबाय। जोंहा जागायसिगोन बेहाय। आरो बेबायदिनो जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे साम' हाथाइ बा साम' बाजार, बेहाय बांसिन गेदेरै खुंनाय जादों। बेहाय जोंनि गुवाहाटि नोगोरमानिफ्रायबो गोबां एक्स ndfbफ्रा थांदों आरो बेयावबो फालिनाय जादों। फैगोन इमारजेन्सि नांगौ थांफिनदों होनना बुं। फैगोन इमारजेन्सि नांगौ थांफिनदों होनना बुं। आंनाव गैया नाम्बारानो। बिबारखौ बे खुलिनांगोनसो, बे दिरुङावसो दं मोनसे।
सिगाङावनि गोजौ मानसियासो भीम बसुमतारी बेहाय जोंहा एक्स एनडिबि आफादनि मुंख्लं सान फालिदों दिनै 14 सेप्तेम्बर नोंथांमोना मिथिखायो जानांगौ 14 सेप्तेम्बर दिनै बे 14 सेप्तेम्बर खालि जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आरो गुबुन गुबुन जायगाफोराव बे मुंख्लं सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो आरो दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय साम' हाथाइ बा साम' बाजार सालबारि रुपहि आरो नैबे फकफुर खाथियाव हासरा खाथियाव बेहाय साम' हाथाइ मोनसे जायगा दङ बे खाथियाव दा गाजा गोमजायै फालिगासिनो दङ बे बांसिन गिदिर फालिदों दा बिदिनो बेहायल' नङा गुवाहाटि नोगोरमानि गुबुन गुबुन जायगाफ्राव फालिदों जों दा बेहाय फालिदों बे जाबाय बाथौफुरि हाइ स्कुल बेयो हाइ स्कुल माने बेयो दा फार्स्ट इयारबो दङ 10 थाखोसिम जाबाय ओमफ्राय जों दा बेहाय मुंख्लं सानखौ फालिगासिनो दङ आरो बेहाय माखासे फरायसा फरायसुलिफोरबो दङ आरो जोंहा गुवाहाटि नोगोरमानि एक्स एनडिबि दङ आरो गुवाहाटि नोगोरमानि एक्स एनडिबि आफादनिफ्रायबो नैबे जोंहा साम' हाथाइ बा सालबारियाव थांनाय जादों बाक्सा डिस्ट्रिक्टनि गोबाङानो मिथिया जानांगौ माखासेफोरा मा जादों होनना सोंहरगासिनो दङ जायफोरा मिथियाखै बिथांमोना आं खोन्थाना होबाय बेहाय जादों मुंख्लं सान फालिनाय नैबे लिरनायखौ नायबा मिथिगोन नोंथांमोना पिक्सारा क्लियार नुदों नुवाखै आं मिथिया नोंथांमोना जुदि मिथिगौबा खोन्थाहरबानो जाबाय जुदि नुदोंबाथाय क्लियार नुदोंबा क्लियार नुदों क्लियार नुवाखैबा क्लियार नुवाखै आरो जुदि भइसआ क्लियार जादोंबा खोन्थाहरनो हायो जुदि कमेन्ट खालामनो गोसो दंबा लाजार दैमारि रातिन बसुमतारी लाइभआव दं जोंहा गोबां मानसिफोर दं माखासेया कमेन्ट खालामदों माखासेया कमेन्ट खालामाखै कमेन्ट खालामनायफोरनि मुङा जाबाय पिजुस ब्रह्म मा जादों होनना सोंहरदों बेखौ आं खोन्थाखाबाय बि बसुमतारी मा जादोंलै आदा बेखौबो आं खोन्थाखाबाय लाजार दैमारि नाइस प्र रातिन दैमारि आरो जोंहा मानिक बरगयारि सोरनि मुंख्लं सान फालिनाय एक्स एनडिबि आफादनि बेयो एक्स एनडिबिनि मुंख्लं सान होनो बिदिनो बे सानखौ आरो माखासेखौ आं बाइट लागोन दाहाय बा सोंनाय जागोन आङो दैदेनगिरिफोरनाव बेखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दिनै नुगोन हारिनि थाखाय बिथांमोना जिउ बाउसोमदोंमोन बेहायनो मुंख्लं जादोंमोन Sini face na ron ya? Hah? Ron. Ron. Sini face na lagi. एसे गोसा गोसा बुंनानै हो माइक नांलायलालै दे लाहरदो दिनै 14 थारिख 9 मास 2023 बाराया जाबाय बृहस्पतिबार आरो जों दिनै बे समाव आङो बयखौबो जोंनि जोहोलाव लोगो नोंथांमोनखौ लोगोसे मानगोनां आलासि आरो बिनानाव फरायसुलि बिथांमोन दं बिथांमोनखौ आंनि गोसो इसिंनिफ्राय बरायनाय आरो गोजोननाय जासिहरनाय जाबाय जों दिनै मानो बे जायगायाव जमा जादों बे गुवाहाटि सिटिनि बाथौफुरि हायार सेकेन्डारि फिल्डआव जों मानि थाखाय जमा जादों बिनि मेन थांखियानो जाहैबाय जोंहा बै समनि जोंहा एनडिबि एबा बै समाव बिसेफ मुङै मिथिजानाय मोनसे आफादमोन बे मिथिजानायाव आफादाव थानाय जोंनिनो गिबिसिन मुंख्लं जानाय जोंनिनो जोहोलाव बांबुरगोरा सार बिथांनि मुंख्लं सानखौ दिनैनि दिनाव फालिनाय जायो बिथाङा जाहैबाय 14 सेप्तेम्बर 1988 आव बिथाङा थैदों दिनैसिम बिथांनि थैनाय सानखौ 35थि मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जायो दिनैनि समसिम दा आङो बे समाव बयनिख्रुइबो गिबिसिन बरायनाय आरो हांख्रायनाय मानगोनां आलासि जोंहा बिथां दं बिथाङा जाहैबाय बै समाव जोंनि जोहोलाव बांबुगोरा बिथाङा सुथुरफोरजों बुजाबाय थानाय समाव एबा थैनाय समसिम लोगोआव थाबोफानाय जोंनिनो मानगोनां
बै समनि जोहोलाव बिथाङा बिथांनि थैनाय समाव बिथाङाबो दंमोन। दा बिथांखौ जों दिनै आलासि हिसाबै जोंनि बे गुवाहाटि सिटियाव थानाय ndfb बिथांमोनहा बिथांखौ आलासि हिसाबै हांख्रायनाय जाबाय। जों बयबो बिथांखौ आलासि हिसाबै हांख्रायनाय जाबाय। दा बिथांनि मुङानो जाहैबाय ओरैनो नाम मोजांखौ बिथांखौ अमरेन्द्र ब्रह्म बुङो। आफादाव अरखां दाबखा बैसोमुतियारि ना माबा बुङोमोन नामा। दा बिथांखौ जों दिनै आलासि हिसाबै बरायनानै लाग्रोबाय। दा बरायनायजों लोगोसे दिनै जोंनि बे प्रग्राम दिनैनि बे मुंख्लं सान फालिनाय बे फिरफिलाखौ आं बिथांखौनो बिजिनो थाखाय फिरफिलाखौ बिथांनो खावलायनाय जाबाय। माबा Ibu bodoh nggak ada lama.